थाने प्रूफ दं सबन थाने प्रमाण दं बीजेपी बाय थाङै मिटिं खालायै तिनि जे बीजेपी ओ जयन दिनानि हिनि सामानि आबो आं जवाब नाना नायो विशेष खालाय आं जे पहिला नाय माने हापुं टिभिनि अनार नना आं सोंनाय ब साबा आं सिया ब अ जवाब नरिनानि उथुन आर अमन एमन जुदि प्रमाण पत्र तंखांके तिनि न ताबुक न जुदि प्रमाण पत्र तंखांके ताबुक आं दफानि सामुंथाय खालाया आं नंखरै थानाय 3 hours later. बिपिन देबबर्मा रोमान स्क्रिप्टनि बिरुद्धे सिग्नेचार जाखिनि चाव आं एबीपी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद खलायपुरो जुदि आं नों माने रोमान स्क्रिप्टनि बिरुद्धे आं सिग्नेचार बा सहिमान तखाय नना आं अ राजनैतिक कोनो मंचते नना कोनो सागलाक नना आं हारमानि काहिनी गसि कलाय थाङानो अन रेकर्ड तिनि मिडियान बसकन साइकेलाङो धीरेन देबबर्मा नों जुदि एक बापेर नों सन्तान हिंकाय नोंना साहस तखाय ब जागानि सिग्नेचार रोमान स्क्रिप्टनि बिरुद्धे आं सहिरिका नकारि खुनुगि आर कारि खुनुमायखाय समस्त अ जे देमसरा कचुसरानि जनगणनि प्रत्येकटा बरनि नगर नों याखौ रमै खुलुमै माफ सानदि आनो सानना नाङा बिपिन देबबर्मा सानना नाङा 1 hour later. ले बेटा की दुनिया में भी